Hello guys, good evening बयनिसिमबो गोबावनिफ्राय ओमफ्राय आं दा भइस रेकर्डसो होबाय आरोना भिडिअ गोबावसैमोन भिडिअखौ होनो हायाखै आरोना माने एडिट खालामनो हायाखै आरोना जों दायो बगामाथियाव दसे बेरायनो फैदों आरोना बेखौनो नोंसोर लोगोसे शेयार खालामसैलाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना थ' बिदिबा नायलांबाय था आरोना भिडिअखौ आं सफा होलांबाय थानि आरोना गाइसमोन जों दायो सफैबाय आरोना फार्स्ट टाइम आरोना बेनो आंनि बेरायनाय बगामाथियावहाय बेलासिनि बगामाथियाव दसे बेरायफैलायबाय आरोना गाइसमोन ओरैनो बेलासियावसो आरोना जोंना बेलासियावसो बेरायो थान्दानो मानसि गैया आरोना बिदिनो मानसि गैयि जायगायावसो बेरायखायो जोंना ओरैनो मानसिया खम जाबाय आरोना बुहुदनो बिदियावसो थान्दा मोनो आरोना बेरायनो ओरै दालाङाव थाबायनो फैदों आप डाउन 20 थाखानो आप डाउन 20 थाखा खाब्रा डाइरेक्ट आप डाउन 20 थाखानि नाइस लानाय नंला खोमालै ना आप डाउन 20 थाखाखौ आप डाउन 20 रुपिस दाउआ थांफिनसिगोन आरोना जोंहा बगामाथिनिफ्राय मै दं दाउराइ दं मा दं जाखो बेनोसै आरो जों माजों फैया बाय जों ओरैसो फैदोंमोन आरोना ओमफ्राय दा थांनो फट' लाजायोथ' लाजायोथ' फट'